हेलौ लोगोफोर खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरबाय ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय दिनै जोंहा बेसेबा गोबावनि उनाव मोनसे गोदान शर्ट मुभि बानायनो नागिरदों आजागिन्द्रा दिनैहाय आजागिन्द्रा दङ ओमफ्राय दा जोङो रेडि जाबाय आरो थांनोसै ओमफ्राय दा नोंथांमोना आंनि भिडिअखौ जायफोरा नायनो मोजां मोनो अननानै नायलांबानो जाबाय आरो होलांसैलाय डिउटियाव बोरो आजा बिस्वजितआलाय नै लोमजादोंसो आद्रिनो थेवबो उफाय गैया दसेल'खा डिउटि दङ लामायाव मानसिफोरखौ केमेरा साहैनाय नै गावग्राया होनदों दा जों थांगासिनो आरोखि थांगासिनो माने थांसै आंनाव गैया आं थाइसेनि खुस्रा लालाबायाना नटसो लायो जाहांबाय नामा Sedanglah. Biwayang. Biwayang. Kamu jangan biwayang. Kamu uang ya, kamu jaya mana bara bayar hana tak apa bara bayar mana? Bas mesti usai nama. Mana susah yang. Lana baju sebagai you aza Biswajit. Udah terima. Hai. Guys men. Mari men. Aneh men. Last tak. Bye, yang kamu zanci. Không khí vậy nè. Không khí vậy. Mình sẽ lệ. Hàng phú sẽ này người dân bayอย่างนี้ Sure. Mà đây. Cameraman second dia assistant. Cameraman assistant. Chúng ta जोब्बाय ओमफ्राय दा जोङो ओंखाम जानो फैबाय आरोखि न'आव दा बेवहाय ओंखाम जानानै थांसै ओमफ्रायो शुटिंआथ' जोबखाबायबो नालाय ओमफ्राय आंबो दिनैनि भिडिअखौ एसेआवनो दोनथ'नोसै सानबाय आरोखि नेक्स्ट भिडिअआवहाय लोगो मोनफिनलायसिगोनलाय बाय बाय